माइब्राखौ खै गिलास लोङो दिनै बुंदो एसे 5 गिलास बारा लोङाखै Hey guys, welcome back to my channel guys. Ini next second day so जों दिन ट्रेक्टरजों थांना फैदों बाहेराव मोसानो बाहेर माने एसे गोजानाव स' भिडिअखौ जोबजासिम नायबा मिथिलांगोन माबोरै इन्टारेस्टिं दिनै भिडिअआ स' नायलांथारबानो जाबाय नै गाइस ट्रेक्टर गंनै आरो गंसे मेजिकनि थांगासिनो जों स' नायलांथारबानो जाबाय जोबजासिम ट्रेक्टरजों मोसानो थांनायमोन एसे गोजानाव full ट्रेक्टर गंनै आरो मेजिक गंसे इलाय गाइस जों नै बायराव मोसाना फैबाय दायो गामियाव फैसै स' नायलांबाय थादो बैसागो guys नै संजय दैमारि बिसा तमाम फानि बिसासे मा होनो नों माइब्राखौ खै गिलास लोङो दिनै बुंदो एसे 5 गिलास बारा लोङाखै 5 गिलास लोंबायानो माथो जेबो फेनायखौ नुवाखै पियर रोसि गैयाना मिक्स पानी लागा आसा दे नायलांबाय थाना न' guys dayo नै जोंहानि न'आव फैगासिनो दायो मोसानो बैसागो नै न'खर मोसानाया सबै जोंहा न'आव फैगासिनो दायो स' नायलांबाय जाबाय
ग्रास मिया itu गोबावबाय नों Gilasnya lu sini. ha Gilasnya. Gilasnya.